Hello everyone, welcome back my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं गुबुन मोनसे भिडिअ बरनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं ब्लग भिडिअ लाबोखै। दिनै आं मोनसे रेसिपि संदों। बे रेसिपियानो जाबाय दावदै आरो बिरियानि। आं माबायदि संदों नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ लाबाय आरो आं बेनो फार्स्ट टाइम आंनि दावदैजों बिरियानि संनाया। माबायदि संखो आरो मा होखो नोंथांमोननो शेयार खालामलांगोन होननानै आं देखायबाय। फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिरियानि संनो थाखाय आङो बिरियानि माइरंखौ कापनै आधा लाबाय आरोना लोगोफोर, मानोना जोंहा गोबां मानसि दं आरोना, बेनिखायनो एसे गोबांनो संबाय आरो आङो। कुकारा गरम जाबाय आरोना, दानिया आङो बेयाव थाव गोथां होबाय नै, ओमफ्राय थावा दुंबाय। थावा दुंनानै आङो दा सामब्राम होनोसै। सामब्रामखौ मोजाङै खामफ्रामै एवनोसै आरोना लोगोफोर, ओमफ्राय बेखौ थिखांनानै दोनथ'गोन आरो जोङो। नै आंनि सामब्रामा खामफ्राम जाबाय आरोना, दा आं बेखौ थिखांना दोनथ'नोसै दसे सम प्लेटाव। जाजासे दोनगोन आरोना आङो। दावदैखौ आङो रुनानै लाखाबाय आरोना, बेखौ आङो दा एवनोसै। दावदैखौ आं नै बिदि हाना लाबाय आरोना, एसे हाज्रिदबाय। बिदि हाबाथाय थाव हाबो आरोना मोजांनो, बेनिखायनो आं बेबायदि हाज्रिदना लाबाय आरो। हालदै सामससे होबाय। दावदैखौ खामफ्राम खालामनानै एवनोसै आरोना आं लोगोफोर। देखायलांनोसै नोंथांमोननो। फार्स्ट टाइम बिरियानि संदों आरोना, जोंनि लकेल बिरियानि। मा टाउननि बायदिथ' हाया। आं दिनैसो फार्स्ट टाइम बानायदों। मारै जागोन जानानै नोंथांमोननो खिन्थागोन आरो आं। नै खामफ्राम जाबाय आरोना, आं खांनोसै र'। थावा खम जादोंबाथाय एसे होदेरना लानांगौ आरोना, गावनि गोसो। आंना एसे खम जादों बायदि मोनबाय, आं एसे होदेरनोसै। नै बियो तेजपात आरो इयो दालसिनि, एलासिनि, लं, जिरा होबाय आरोना, बेखौ होनोसै इयाव। सामब्राम आरो नै बानलु गोथां, ओमफ्राय नै बे केपसिकाम होदों आरो आं थाइनै। बे थाइथाम फान्थाव बिलाइखौ हाना लाखानाय, बेखौ होनोसै। सामसे गरम मसला, बिरियानि मसला इयो। हालदै एसे होनोसै। नै संख्रिखौ गावनि जखा बायदि होनांगौ आरोना, बेसे नांगौ संख्रि। आङो जोंनि बारिनि पुदिना बिलाइ होबाय आरोना। दुन्दिया गैया जोंहानाव दा, दुन्दियाखौ मोनदिया आङो, पुदिना बिलाइ होबाय आं। दुन्दिया गैया, दुन्दिया होबा मोजां जायो आरोना, मोदोमलायगौमोन। पुदिना बिलाइखौनो होबाय आरो आं। दानिया इयाव जा गाइखेर दाखा बानायखादोंमोन आरोना, गाइखेर दाखाखौ एसे होनोसै, माने गाइखेर दाखा होबा मोजां जायो। नै गाइखेर दाखाया आं बिनिफ्राय सामसथाम होबाय आरोना गाइखेर दाखाखौ। लासैनो एवबाय आं गाइखेर दाखाखौ नै। आं नै 15 मिनिट दोनदों आरोना, माबाखौ बिरियानि माइरंखौ सुनानै दाना होनोसै।
बेखौ आं एसे एसे होगोन खेबसेनो होजोबा होमबा दावदै होनोसै दावदै पुदिनाखौ एसे होलांसै आरो आं दहायो दोननाय सामब्रामखौ पुदिना सामब्राम लासैनो एरना होनांगौ आं दहायो बे कापजों माइरंखौ कापनै आथा लादोंमोन दैखौबो आङो कापनै आथा होबाय आरोना बेयाव दाना बेखौ खेबसेल' सिटी मारि होगोन आरोना बारा सिटी मारिबाथाय बारा मोनगोन बेनिखायनो खेबसेल' सिटी मारिनाय नै लोगोफोर जों दिनै गाइखेर दाखा जागोन आरो बिरियानि संबाय बे गाइखेर दाखाखौनो एसे होनानै ओमफ्राय दाखौ राननानै जानोसै जोङो जों बिरियानि संगासिनो दं आरो नै आं गाइखेर दाखा लोंबाय सिटी मारिबाय आरो 2 मिनिटसो दोनबाय आरोना आं बे गेसा थांगौमानि वाव जि मोजां जाखादों नै नायदो फार्स्ट टाइम बानायदों दे लोगोफोर जि मोजां नुखादों मोजां जादों एबार जों जानोसै नै जेरम जाबाय जानोसै मोनबाय आरोना लोगोफोर एबार जानानै देखायनोसै मारै जादों जानोसै आरोना लोगोफोर नायदो दानिया मोनखांबाय नालाय ना जानोसै आङो वाव भेरि टेस्टि मोजां जाथारदों